Good morning deh. Halo, morning. Good morning गासिबो. Good morning. दायो जों बहा थांगोन? बेरायनो मा मा जायगा दं दायो? बहा थांगोन आं मिथिया दे खिन्थु आं थांबाय थाङो लांफागोन बेसो जोंनिया दिल्ली बेरायग्राया गिदिंलाबायबाथाय बेखौ जायगा नायनानै साइडआव दायो जों ओंखाम जानो थांग्रोगोन ना ओंखाम जाखांनायनि उनावसो बेरायगोन बेसेबां जाला आलु परथाखोन जागोन थांसै दायो थांनो ओंखारबाय दा थांसै आरोना दिल्लीयावहाय जोंना दिल्लीयाव गैया रुमाव जाम्बाफोरजों दिल्लीयावसो दं आसामाव गैया आसाम बाहेराव दिल्लीया मा होनो इण्डियानि माबा बे ससमायाबो दिल्लीयावनो बायनाय 120 थाखा लानाय जोंनिबा 500 लांनाय जोंनिया 500 लाबोनो नों हागोन फुरा लानो सामफ्राम लानो हागोन आसामनिफ्राय लाबोयो ने रेडि जाजोब्बाय दिल्ली खेबसे मावग्लुं होगोन दिनै बर'नि हारिमुजों मा नागिरदों फासाफा देलायदो मालाय मोजां मोजां देलायदो ओइ ओइ माथो होब्रा नोंसोर दासो फैदों नामा हा मोनफैबाय दहायनो थाबायदों नै आदायाव दे दासो दायो लोगो मोनगोन उबेरखौ नेगासिनो दा आरोना आंनिया उबेरा मोनगोन बिनि उनाव नोंनिया मा मोनखो गारिया मा मोनखो लकेसनाव आरो दायो हाबबाय नै जोङो बिदि थांनांगौ नै बेटारि गारिखौ चार्ज होदो दायो जोंनिया बिथिं गाखोनोसै दा बेनो जों सिङाव थांग्रा जोङो हाबनोसै सिङाव नै गेटआव फट' लानो नागिरदों दायो हाबबाय जोङो Biasa komong juga दिनै दिल्ली हार्टआव मोनसे प्रग्राम दङ फ्रि बैसागु जानो गोनां बर' हारिखौ माने बे दिल्लीयाव सिनायहोनो थाखाय हारिमुखौ जौगानो थाखाय माने प्रग्राम लादों दे थेंक इउ वाव स्टेजआ बेयावनो मोसागोन जों दायो मोसागोन रोजाबगोन नै लाबोयो मेरा दिल गया टूट गया मेरा दिल गया देख के तुमको यार आज पहली बार लगता है तुमको हो गए प्यार दिल गया मेरा दिल गया ओ हाँ आरो मेथाइ गैला मोजां गाज्रिजोंनो रायजो जागोन सना बर' हौवाखौ मुगैनाङा
Abo, sinai. Abo kelek mun deui. Cag. Bisa nggak buka ke? Sudah sana mereka deh. Minta rizab baik. Rizab baik. Rizab deh. Ada pun saya ke lagi benda. Bisa nama pandang dah. Lawan. Tiada kelas. Be bisa terlibat jang gam hamlenya sampai deh. Oh dia. Lagu nama? Bisa kau putar ni aktris senya Negeriya. Bisa kau putar ni. Happy bisa foto. Bisa kau putar ni. बैसागु बोथोरनि गासिबो खुलुमनाय बावबाय दिल्लीयाव दंफैयो आरो जोबोद गोजोननाय मोनदों जमा फैनानै Akhir jangan ada. Aku sinak rumah. Ada pilih pakai kue mana? Army production. Dia gitu deh. Army production pas. Kita mana dia? Oh. Ini Iya, di Nungkunnya ada yang kunung benar. Oh, macam. Aku SMP solder. Ada pilih pada satu pos dan Ivan dan ini.